खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव नोंथांखौ बरायबा दिनै बड'लेण्ड खौरांनि स्टुडिय'आव मोननैसो राजखान्थियारि रादाब होनो नागिरदों। बे राजखान्थियारि रादाबानो जाबाय बिटिसि आरो बे बिटिआरआव सोलिनाय राजखान्थिनि नोंथांमोननो जों रादाब होनो नागिरदों। बावैसो 20 खालाराव UPPLनि बिसायख'थियारि सांग्रांथि मेल जानानै थाङो आरो बे बिसायख'थियारि सांग्रांथि मेलावनो दमदमा ओनसोलनि सिङाव थानाय मोनथाम जायगाफोराव UPPLआ दमदमा ओनसोलनि सिङावनो थानायावनो दाबथाम जायगायाव बे UPPLनि राजखान्थियारि सांग्रांथि मेलखौ बिथांमोना खुंफैयो आरो बे राजखान्थियारि सांग्रांथि मेलाव नुजाथिफैदोंमोन फेस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारी बिथाङा। बे फैला जे बरगयारी बिथांखौ जोंनि बड'लेण्ड खौराङा खायसे सोंथिफोर सोंनायाव बिथाङा खायसे सोंनायनि फिननायफोरखौ ओरैबायदि होदों। बे सोंनायनि फिननायखौ नोंथांमोननि थाखाय जोङो दसे उनाव नोंथांमोननो जों दिन्थिगोन जे फैला जे बरगयारी बिथाङा बे राजखान्थियारि सांग्रांथि मेल लानाय बुब्लियाव बिथाङा मा बुंदों जों नोंथांमोननो निस्सय जों दिन्थिनो नागिरगोन। अब्ला फैदो जोङो नायना लानि फैला जे बरगयारी बिथाङा बिथांनि बे राजखान्थियारि सांग्रांथि मेलनि गेजेरजों बिथाङा जोंनि बड'लेण्ड खौरांनि गेजेरजों मा बुंनो नागिरदों फै जों नायदोनि। मोनफ्रोमबो जिल्लानि फ्राय समस्थिफ्राव आं गिदिंबाय। दा गोबां जायगायाव BPF दोलोआ UPPLनि मिटिंफ्राव खाथि खाला माने फारि फारि गोदान गोदान माने फ्लेग गायनायफोरबो जोङो नुदों। दा बेखौ नुनानै जों ओरैजायसो बुंदों जे बिथांमोना BPFआबो माथो जोंखौ UPPLनि मिटिङाव बरायलायो। खारन खाथि खाथि जुदि गोबांथार जुदि BPFनि फ्लेग गायनाय नुयोब्लाथाय हमनानै लाखादो बे खाथि खालायावनो UPPLनि मिटिं दङ। दा गोबां बेबायदिबो नुबोदों आरो बिनि उनावहाय दिनै जे बागानपारायाव मिटिं जानाय खाथियाव BPFफोरनि जा अमा बुथारनानै जानाय खाना, बेबो आंनि थाखाय गोदान एक्सपिरियेन्स नङा। माने गोबां जायगायावनो बेबायदि मोनबोदों आरोखि। बेवहायथ' मोनसेल' पार्टिया खाना जादों बा मोनसेल' जायगायाव खाना जादों। गुबुन गुबुन समस्थिफ्रावथ' आङो नुदों बांसिनै जिल्लानि नामखौ बुंला दे आङो दाबनै दाबथाम जायगायाव अमा जानायखौ जों नुनो मोनदों आरोखि बे UPPLनि जेला मिटिं जायो खाथि खालाफ्राव। बेनिफ्राय बिसोरनि माने थांखिया जाहैबाय मा, जाहाथे अमा जानायाव बयबो फैनानै बेस्थ' जानानै थानानै UPPLनि मिटिङाव मानसिया खम जायो। खिन्थु दिनैनि दिनावहाय परिबर्तनखौ बयबो लुबैदों, सोलायनायखौ लुबैदों। खारन BPFआ 17 बोसोर जाबाय, गोजाम जाबाय आरो बिनि उनाव बयबो हिसाब खिथाब खालामदों बे 17 बोसोराव BPF सरकारा मा खालामखो मा खालामदिया बयबो बेखिनिखौ हिसाब खिथाब खालामनानै मोनसे माने एन्सार मोनहैदों। बे एन्सारानो जाहैबाय बे रायजो राजाफ्रा दिहुननाय एन्सार, बेनो जाबाय चेन्ज, सोलायनाय। दिनै सोलायनायनि थाखाय बयबो रायजो राजाफ्रा जिहेतु सोलायनायखौ लुबैदों। दिनै बहाबा अमा फुथारनानै बहाबा खाना जाहोनानै रायजो राजाफोरखौ जेरावबो होबथानो हाया आरो मोनफ्रोमबो मिथिङावनो बेबायदि होबथानोबो हायाखै। दा बिनि गेजेरावनो आं मोनसे खोथा बुंबावनो नागिरदों। जोंनि 22 नं कख्लाबारि समस्थियाव नैबे साननैसोआव ससियेल मिडियायाव आं नुबाय दं आरोखि। बे माने बबेबा माने फट'फोर लानानै गामिनि मानसिफोर फट'फोर लानानै नांगोलनि फ्लेग लाहोनानै फट' लानानै जे गामियैनो BPFआव जगदान खालामबाय होननाय। दा बेफोरखौ नुनानै जों आसलते मिनिनोसो ओंखारदों आरोखि। दिनैनि दिनावहाय गुबुन गुबुन समस्थिफोर बायदिनो जोंनि 22 नं कख्लाबारि समस्थियावबो दा BPF होननानै बुङोब्ला दरसे गामियाव खोब सम्भब न'खरब्रै न'खरबा सयगिरि आरो जोबोर गिदिरथार गामि 100नि प्लास जुदि न'खर दङब्ला बैफोर गामिफ्राव माने 10-15-20 गिरि बेबायदिल' दंसै आरोखि। दा ओंखायनो बिथांमोना माबा जाबाय, बेफोरखौ नुनानै बिथांमोना मा खालामगोन, मा दोनगोन, मा मावगोन ओरैबायदि जानानै मा खालामबाय, गामिफ्राव थांनानै गावसोरनि जिखिनि मानसिफोर दं, हमनानै ला दरसे गामियाव 100 गिरि दं, बे 100 गिरिनिनो 12 गिरिया BPFजों दङ। दा बेखिनि मानसिफोरखौनो जमा लानानै न'खरसेनि साफ्रोमबो मानसिफोरखौनो जमा लानानै बिथांमोना फट' खेबनानै मा खालामबाय, ससियेल मिडियायाव नै आमुक गामिनि मानसिफ्रा गामियैनो BPFआव जगदान खालामबाय होननानै प्रसार खालामबाय थादों आरोखि। दा बेफोरखौ नुनानै आसलते मिनिनोबो ओंखारो
एसे तारमाने दुखुबो मोनो थिरेन बर' सारखौ दे बिथांखौ जे BPF हान्जाया बे 22 नं कक्लाबारि समस्तियाव हरनानै माने बे एन्जर इंगिनिखौ मावजिया जेरै खेला गेलेयो बेबायदि गेलेबाय थादों आरोखि आसलते बेयो जाहैबाय BTR एकर्डनि सासे सिगनेटारि धीरेन बर'खौ तारमाने BPF दोलोआ थगायनाय तारमाने बेखौ ओरैनो इलेक्सन जोबजासिम खुसियाव दोनबाय थानो थाखाय खालामनाय मोनसे नाटकसो होननानै आं बुंनो लुबैदों आरोखि बेखौथ' दहायनो बुंदों फ्लेगनि राजनितिक मा खालामनो सानदों मिथिया आरोखि दा बिथांमोना UPPLनि मिटिं जागोन जायगाफ्राव फ्लेग लारि लारि गायनानै रायजो राजाफोरनो खोन्थानो सानदों जे बेफोराव माने BPFनिसो दङ होननानै खिन्थु जोङो बुंनो नागिरदों आरो रायजो राजाफ्राबो बेखौनो बुंदों नुनानै मिनियोसो आरोखि तारमाने बे जिहेतु गोदान नंला नालाय मोनफ्रोमबो मिटिंफ्रावनो बेबायदि जानायखाय रायजो राजाफ्राबो बुजिखासै जे बेवहाय UPPL मिटिं जानायखाय मोनायाव BPFना गायनानै दोनबाय होननानै दा गतिके नोंथाङा बुंनाय बायदिनो जों बेखौनो बुंबाय दङ जे दिनैनि दिनाव UPPLखौबो BPFआ बरायबाय दा बे खोथाखौनो बुंदों बरायबाय माने जिहेतु UPPLआ सरकाराव फैखासिगोन BPFआ जिहेतु सरकाराव फैखाथारलिया आरो बिथांमोनजों जिहेतु रायजो राजाया गैलिया गतिके रायजो राजाफोरनो नैबेखौ फोरमायनो थांनायावनो जे फ्लेग गायनानै बेवहाय BPFनि मानसिसो दं होननानै फोरमायनो थांनायावनो खोथाया ओरैसो जाहैदों जे UPPLनि मानसिखौ BPFआ बरायदों होननायसो जाहैदों आरोखि नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव बड'लेण्ड खौरांनि गासैबो नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय सिबिनायखौ बावहरफिननानै उननि रादाबाव उननि राजखान्थियारि रादाब नोंथांमोनखौ लोगो मोननायनि मिजिंजों गोजोन्थों नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां सुंद' कमार्शियेल ब्रेकनि उनाव फैफिनगोन नोंथांमोननि सेराव इन्स्टिट्यूट अफ हेल्थ साइन्स पारामेडिकेल कलेजनि जानानै नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो खुलुमनाय जासिहरग्रोबाय आं नोंथांमोननो मोनसे मोजां खौरां फोसावनो लादों बेनो जाबाय बे इन्स्टिट्यूटआव NM नार्सिं आरो लेबरेटरिनि CMLT DMLT आरो BMLTनि थाखाय मुं थिसननाय सोलिगासिनो दं जायफोर फरायसाया गावनि जिउखौ ब्राइट फिउचारनि थाखाय सिमां नुदों बिथांमोना बे इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो हागौ मानोथो गोबाव खालामबावगौ फैदो दिनैनो दानो 8822156773 आरो 9435781237 आव कल खालामदो एबा आबुं खौरांनि थाखाय बै फैसालियाव नुजानाय www.iohs.in.net आव थाबैनो भिजिट खालामदो एसेनोसै गोजोन्थों दानिया फैफिनदो बड'लेण्ड खौराङाव